जोबोद गोजोनथाव बाथ्रा बर्तमान नरेंद्र मोदी बिथांनि दैदेननायावहाय अमृत बृक्ष रोपण अल इंडिया बेयो सोलिगासिनो दङ आरो बे हिसाबैनो आसामावबो हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव बे मिशनखौ आसामनि गासै 9टा फरेस्ट एरियायावहाय मावफुंनाय जागोन आरो बे हिसाबै बिथाङा जोंनि बिटिआरनि नैबे धनस्री फरेस्ट डिविजननि आन्डाराव नैबे सिकारिडांगा आरो भैराकुंड नैबे फरेस्ट ओनसोलखौ बिथांमोना सायख'दों आरो बेवहाय बे मिशनखौ मावफुंनो थाखाय बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आसामनि मुख्यमंत्री जयैनो बे खामानिखौ मावफुंबाय थानाय जादों आरो बेवहाय प्राय 2 सप्ताहसो बेवहाय रोन बायदि मोनसे जुद्ध बायदि बे बिफां गायनाय खामानिया सोलिबाय थादों बेवहाय गासै 113टा जि बेवहाय जि हेक्टर दङ बे 113टा हेक्टराव गासै प्राय 850 बिगा हा बे 850 बिगा हाखौ गासै 11टा ब्लकआव राननानै 10 लाख बिफां फुलि गायनो थांखि लादों आरो बेयो जोंनि थाखाय दिनै बे 10 लाख फुलिखौ गायनानै गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामनो बेजों सिमां रनसायनाय जादों नाथाय बिनि मेन उद्देश्यआ जाहैबाय आथिखालाव नोंथांमोना मिथिगौ जोङो सुबुं माहारियानो बिफांखौ दाननानै गोबां हाग्रा बंग्रा जोङो धंस खालामबाय दिनै बिनि जाउनाव जि ग्लबेल वार्मिं इकोलजिकेल इमबेलेन्स जाबाय सोरबिथिं माने मोनसे गोजोरथि गैयै बेबायदि जाबाय जायनि जाहोनाव दिनै कोविड बेमार जानो हमदों बोथोरा दिनै सोलायनो हमदों दा बेफोर गासै बिथिंखौ नोजोर होनानै जोङो थांनाय समफोरावहाय जोङो जोंनो थांनानै थानो आबाद मावनो थाखाय जों फरेस्टफोरखौ जोङो धंस खालामनानै लाबाय जोंहा जिखिनि जागा दंबयो बेखौ जोङो बिफां गायस्लांनानै जोंनि आबहावाखौ मोजाङै सोरजिनानै लानांगोन बे थांखियैनो बे मिशनखौ लानाय जादों आरो बेनि थाखाय जिहेतु जोंनि बिटिआर ओनसोलाव बे मिशनखौ लानाय जादों बेनि थाखाय प्रमद बर' सार बिथाङा बिटिआरनि चिफ बिथाङा प्राय 2 सप्ता बेखौ इन्सपेक्सन नायगिदिंबाय थादों बेवहाय जोंनि जिहेतु आथिखालावहाय जोङो बिजेपि इउपिपि एलायन्स सरकार जों जयै दङ बेखायनो उदालगुरि जिल्लायाव जिहेतु बे भैराकुंडआव जादों दा बिनि थाखाय डिस्ट्रिक्ट बिजेपि जे पार्टी सुनील बसुमतारी बिथांनि दैदेननायाव आरो डिस्ट्रिक्ट इउपिपिएल हानजा रबीन्द्र बसुमतारी बिथांनि दैदेननायाव जोंहा जि डिस्ट्रिक्टआव गासै जि 10टा समष्टि दङ बे समष्टिफोरनि इएम एमसिएलए बिथांमोनखौ बे 11टा ब्लकआवहाय राननानै बिथांमोनखौ दायित्व होनाय जादों आरो मोनफ्रोमबो समष्टिनि जोंनि इउपिपिएल बिजेपिनि मण्डल सभापति जोंनि ब्लकनि सभापति बा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनखौ दायित्व होनाय जादों आरो बे मोनफ्रोमबो समष्टियाव जोंहा पार्टिनिफ्राय बिजेपि आरो इउपिपिएलनिफ्राय 10 जन जों बे हाखर जावनायनिफ्राय लानानै गन थुनायनिफ्राय लानानै गासैबो बिथिङाव नायथिंनायनि थाखाय 10 जन इनचार्ज दङ आरो बे 10 लाख जि बिफां फुलि बेखौ गायनो थाखाय जोङो मोनफ्रोमबो भिसिडिसिनिफ्राय जोङो 25 जन सोद्रोमा गाबोन बेवहाय फैगोन आरो बिथांमोना गायनो थाखाय बिथांमोना टफि केप मोनगोन टि सार्ट मोनगोन बेस मोनगोन आरो घन्टा मोनगोन दा बेबायदि गाबोन फुंनिफ्रायनो बिफांखौ गायनाय जागोन आरो फ्राय 11टा बाजा बा 12टा बाजायावहाय बे मिशनखौ फोजोबनायनि थांखि लादों आरो बिनिफ्राय फ्राय 11टा 12टायाव आसामनि मुख्यमंत्री डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सफैगोन आलासि महरै आरो बेयावहाय बिथाङा मिटिङावहाय बेयाव एटेन्ड खालामनानै बे हाबाफारिनि बागै गुवारै बुंफुंनानै होगोन दा आङो बेवहाय साबायखर बावदों दिनै उदालगुरि जिल्लानि बिजेपिनि पार्टिनि दैदेनगिरि इउपिपिएल जोंनि हान्जानि दैदेनगिरि मोनफ्रोमबो ब्लकनि दैदेनगिरि आरो गासै एनजिअनि दैदेनगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोना सान हर खामानि मावबाय थादों गाव जि बिबान गोलैदों बेखौ नायनानै खामानि मावबाय थादों जायखिजाया गासैबो बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो नोंथांमोन मिडिया निउस पर्टेल इलेक्ट्रनिक मिडिया प्रिन्ट मिडिया नोंथांमोन गासैखौबो साबायखर बावदों नोंथांमोना बेखौ मोजाङै हाइलाइट खालामनानै होगोन आरो दिनै जे जोङो नैबे भैराकुंड ओनसोल होनबा जोङो बर' थागिबि सोरगिदिं थानाय ओनसोल आरो जों बर'फोरानो आसामाव फ्राय बदनाम दङ नङा होमबा जोङो गोबां हाग्रा जोङो सिमफायबाय नाथाय बे मोनसे जों बर'फोरनि थाखाय मोजां हुदा जों जेराव थायो सोरगिदिं बिफां लाइफां जों गायनानै लाफिनो आरो दिनै जिखिनि हाफोर दंबयो दैसा सर जोंनि लामा जोंनि फरेस्ट जिखिनि दङ बेखिनिखौ जों बिफां गायनानै सोमखोर गोथां आरो जोबोद थाजिम मोनसे आबहावा जों सोरजिनानै लानांगोन आरो जोङो बुहुमावनो जाहाथे मुंदांखा जानो हायो बर'फोरा दिनै गावसोरनि सोरबिथिंखौ जोबोद समायना खालामनानै लाबाय होननानै दिनै नोंथांमोना मिथिगौ दुबाइयाव
बेरायहैयोबा बिथांमोना दिनै थावजों थांनानै दङ बे थावा मोनसे समाव जोबहैगोन नाथाय बिथांमोना दिनै आर्टिफिशियेल सिटि आर्टिफिशियेल बायदि माने दंफां लाइफां बानायनानै बिथांमोना दिनै समायना दुबाइखौ सोरजिनानै बिथांमोना टुरिजम बानायनानै थांनानै दङ नाथाय जों आर्टिफिशियेल बेवहाय गोनांथि गैया जों नेचारेलि जोङो बानायनानै बेवहाय जोङो गोजोनै रायजो जानो हागोन गोजोरै थांनानै थानायनि थाखाय जोङो जिउ राहा नागिरनानै जों थांनानै थानो हागोन बेखायनो नोंथांमोनाबो जाहाथे बे सोरबिथिंखौ फोसाबनायाव बिफां गायनायाव एवारनेस लाबोयो नोंथांमोनाबो बेबायदि रायजो राजानिफ्राय कमेन्ट लानानै मेलेमजिबि बिथांमोननिफ्राय कमेन्ट लानानै जाहाथे जोङो बे बिटिआर ओनसोलखौ इक'लजिकेल बेलेन्सआव लाखिनो हायो बेनि थाखाय खामानि मावनो मदद खालामो।